खुलुमबाय लोगोफोर जन खारजि आरो थैसाम 2 नि ना एक्टर जों बयबो सिनायनो मोनो मुंदांखा जाय हक आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जांख्रिथायनि थैसामनि शुटिं खालामनायाव जेरैबायदि दुखु दाहा लाबोनाय ना बिनि सुखबिर एक्टरनाव आं बिहरदोंमोन सिबाय बियो आंनो हरदोंबो शर्ट गुसुं बिदिखौ आरोखि ओमफ्राय आं नायनानै ओरैबायदि मोनसे फैदों आरोखि साननाय फैदों मोनसे माबोरै साननाय फैदों होननानै बुङोब्ला फिल्म मोनसे मुभि बरननो थाङोब्ला ना ओरैबायदि दुखु दाहा खस्थ' लानानैसो मोनसे माने जाय जिनिसा नंथारिखौबो ओरैबायदि नंथारगौ बायदि एक्टिं खालामनानै कयेकटा जिनिसखौ मोजां जोङो खालामनो नाजायो जोंनि बर'नि सावथुनाव थानायफोर बा सावथुन फिल्म खोन्थाग्राफ्रा बा महरगिरिफोरा खालामनो नाजायो थ' बिनि गेजेराव मा खालामो जोंनि बर' लाइमोनफ्राना नायो थिग दं बोजबनांगौ थिग दं आं मानिदों नाथाय बावहाय आं नैबेखौसो बुंनो लुबैदों बेसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों मोनसे सावथुनखौ बरननो गोनां जायो प्रडिउसारना लिरगिरिनो एक्टिं खालामनाय इदि खालामनांगौ नैबेबायदि जानांगौ होननानै डाइरेक्टर ना फारसेनिफ्राय लानानै ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों मोनसे सावथुन बरनो मस्ला मस्लि होनानै ओरै जाया रासिन एडिट खालामनाय आरो कयेकटा भिडिअ माबा लानायावहाय जायो आरोखि भिडिअ लाफुनाय समावहाय सोरनियाबा आथिं आखाइ दोलागोन सोरनिबा गन्थं मोखां बायदि रोखोम जाथाय जायो प्रेक्टिकेलावहाय थिउरियाव खिन्थु बिराद गोरलै ओरै खालाम नै बिदि खालामबा जागोन थिउरियाव ओरैबायदि इजिथार ओमफ्राय प्रेक्टिकेल जुदि ओंखारथारोब्ला खामानिखौ मावोब्ला बिराद गोब्राब थ' बेफोरबायदिनो थैसाम 2खौ दिनै सासे लाइमोना हलाव नायनानै डाबलिं खालामनानै बिथांखौ क्षमा बा निमाहा बिहोनायबो जों कयेकटा पर्टेल खौरां बिजोंफ्रावबो जों नुनायखौ नुनो मोनदों थ' आं खावलायगोन बेनोल' आं दिनै सावथुनाव ओंखाराखै आं रोङाबो बेफोरबायदियाव हायाबो थेवबो माने नैबेखौसो खावलायनो लुबैदों सुखबिर एक्टरा बा सुखबिर खारजिया आंनो थैसाम 2 नङा जांख्रिथायनि थैसामनि मोननैसो गावसोरनि भिजुएल आं बिहरनायाव सिबायफोर हरदों ओमफ्राय आरो बिगोमा बिसोरनावबो आं पारमिसन लादों माने ओरैबायदि दामनो माने बोरैबा मोननानै दं आरोखि बे फिल्मा दिनै ओरैबायदि मोजां जादों माने आं मोजां मोनदों बिसोरो बेसेबां दुखु खस्थ' लादों आंनो भिडिअ'आव हगारनो बोरैबा मोनदों आरोखि माने दुखु नांदों आरोखि बिसोरनि जाखिनि रल लानाय जिखिनि दुखु खस्थ' खालामनाय जिखिनि फिल्माव मुभियावहाय ना खस्थ' आथिं आखाइ दोलानाय बेफोरखौ नुनानै माने आं थेवबो ससे होगोन आं बारा बुरजा होजोबनाय नङा माने पारमिसन होदों बिसोरो दाम जेबो नङा आदा होननानै बिसोर पारमिसन होदों थेवबो आंनो एफाराब दुखु खस्थ' खालामनानै भिडिअ लाबाय बिसोरो बेखौ जुदि आं आलादायै कन्टेन्ट लानानै जुदि बेखौ खालामोबा माबोरै जागोन होयोब्ला एक्सट्रायैनो होयोबा माबोरै जागोन आं नैबे बाथ्राखौ साननानै दिनैसिमबो होआखै थ' नैबे फंबायफोरखौल' आं खावलायगोन नाय जेरैबायदि नैबे थैसाम 2खौ नायनानै बा गावनि ससियेल मिडियायाव बा गावनि पेजाव गावनि इउटुब चेनेलाव हगारदोंना बेफोरबायदिखौ खालामाबा मोजां जागोन दासो जों बर'फोरनि गेजेराव ना सावथुना एसे जौगाबोदों नाथाय बे जौगाफुनायावबो मा खालामनानै होयो खायफाया डाबलिं खालामनानै हगारनानै होयो थ' होमबा बेनिफिटआ मा थागोन बै प्रडिउसारनो बा बै बे लिरगिरिनो लिरनायावथ' ओरैबायदि खस्थ' माखौ बरननो गोनां जायो फारसेनिफ्राय जाय लिरगिरि बिसो मिथिगौ आरो जाय फिल्माव ओंखारगोन दुखु खस्थ' बुजानायनो मानायनो गोग्लैनानै दोलानायनो बेफोरनि खस्थ'खौ नायोब्ला जों बर'नियावहाय फिल्मफ्रा बारा नांगौआ जेरैबायदि फैनांगौ बेफोरबायदिया फैयाखै दाथ' आंनावहाय बेंगालरनिफ्रायनो बहाबा नैबे तामिलनिफ्राय बहाबा जायगानिफ्राय आंनाव कल हरदों
थांनाय हरावबो हरनि 12टा 1टासोआवबो आंनाव कल हरदों जे थैसाम 2खौ आदा आं माब्रै मोनगोन नङा होमबा जों नायनो लुबैदों जों बर'फोर गोजा नैबावहाय तेलेंगानायावहाय जों बर'फोर गोजा जयैनो मोनसे थैसाम 2खौ नायनो सानदों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंहरदों थ' बाहेराव जों बर'फोर थायोना बिथांमोना ओरैबायदि नायनो लुबैयो जोंबो सानसे समाव बोसोर बोसोर हाग्रायाव थानाय समाव जा बादा जा बै समावथ' बर'नि मोनसे एलबाम होनो मा होनो केमेरानि गोबां क्वालिटि खममोन दाथ' बिराद मोजां क्वालिटि जाबाय जों नायोमोन बेखौनो जों मेगन देरलायनाय नायोमोन बेफोरबायदि ओंखायनो आं खावलायगोन दिनै जायफ्रा महरगिरि बिसोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों मोनसे फिल्म बर'नो मोनसे सावथुन बर'नो बै सावथुनखौनो दिनैहाय हलाव नायनानै जों मा खालामो लाइमोनफ्रा डाबल खालामबाय गावनि फेसबुक इउटुब बेफोरबायदियाव हगारो जाहाथे आं खावलायगोन बेखौनोल' नोंथांमोनाबो बेफोरबायदि दाखालाम हायोब्ला नोंथांमोनाबो माने सोरबाया जुदि बेफोरबायदि खालामदोंबा खाथियाव थाफानायफोरखौ भिडिअ दाखेब खारन नङा होमबा बेफोरबायदि बाथ्राखौ जों बादासो होलायनो गोनां जानानै फैयो आरो होनांखागोनबो खारन जों बर'नि गेजेराव नांगौबायदि जाखिनि मोननांगौ ना जाखिनि फैनांगौ बेफोरो फैया आरो फिल्मखौबो जों नांगौ बायदि जेरैबायदि खालामनांगौ बेफोरबायदि खालामनो हायाखै दासो जों एसे जौगाफुबाय थादों बे जौगाफुनायावनो जुदि सोरबाया हलाव नायनानै खेबखुमानानै जुदि हगारोब्ला बे बेसेबां गनायजाथाव नङा होमबा दा जाय हक बाथ्राया थैसाम 2निखौ मैया जोंनि नैबे जन खारजिमोन थांनानै बै फंबायखौ मोजां बुजायहैनायखौ जों नुनो मोन्दों आं भिडिअखौ लाबोथ'नो सानाखै आं बिथांमोननिखौ बै फंबायनिखौबो आं लाबोनो सानाखै आं होथ'ला बिथाङाबो क्षमा बा निमाहा बिबाय बे निमाहा बिनायावनो जुदि आं फिन होबावोबा बै फंबायाबो दुखु मोनगोन थ' बाथ्राया बेखौनोल' बुंनो सानदोंमोन नैबेखौनोल'नो सुखबिर खारजि आरो नैबे जांख्रिथायनि थैसाम जाय बिगोमा बिसोरनावबो आं पारमिसन लादों माने बिसोरनि जाखिनि शुटिं खालामनाय समाव आयु आं जि बोरैबा मोनदों आरोखि बे भिडिअखौ आं माबोरै आं मोनगोन ना बेखौ साननानै आं दामाखै दिनैसिमबो दङ नायबाय थायो आं बिसोरनि जाखिनि शुटिं खालामनाय ना बेखौनो आं नायबाय थायो माबायदि दुखु खस्थ' मोनदों सुखबिर एक्टरनाथ' बिसोरा आखाइ बेनोल' सोरनिबा एंगलानो लोरिनाय मानाय बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों थ' लोगोसे आरो गोबां सोरबा गावलायनाय ना जिखिनि गावलायनायनि रल दंमोन बेफोरावबो आखाइ दोलागोन आथिं दोलागोन बेयावथ' एकदम गावलायनायाव जेरैबायदि जायो बेफोरबायदिखौ खोन्थाथारनो गोनां जायो थ' ओंखायनो आंबो गासैबो जोंनि बर' लाइमोनफोरखौ आं बेखौसो खावलायगोन नोंथांमोना अननानै जोंनि बर' सावथुनफोरखौ बा गावनि फेसबुक पेज इउटुब बेफोरबायदियाव हगारनो नाङा खारन जों बर'नि गेजेराव नायग्राफोरा गोबां खम नों आंहानो नायनानै जुदि आरो दाबिं खालामफिनोबा आरो बै बिगोमानिसिम जेसेबां फैनांगौ नांगौनि खरसा बारा जायो नाथाय बै खरसाखौनो बोखांफिनो ओरैबायदि गोब्राब जायो ओरैबायदि थान जायो फैफिननो थाखायनो खायफाया कौटि थाखा खरस खालामनानै फिल्म बानायो दिनै कौटि थाखायानो फैफिननो नागिरा थ' होमबा आरो बिनि सायाव आरो दाब्लिं खालामफिनना हगारोबा माबोरै जागोन नङा होमबा बेखौनोल' बुंगोन थ' लोगोफोर आं बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जे बर' हारिनि अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा हाबनानै दङ थांनानै थानो लुबैदोंब्ला पावारखौ मोजां खामानि बाहाय